साहा भुटान सेरफाङाव थानाय सुबुनखाता सनाजुलि होननाय दरसे गामि दङमोन। बै गामिनिनो दुखुथिया नखरनि जिउ जारिमिन फै जों बयबो खोनासङो। बै नखराव बोराय बुरै सानै आरो फिसाला फिसाजो जरासे दङमोन। माखासे समनि उनाव बिमा बिफाया बोराय बुरै जालाङो। रांखावरिनि नारसिननायाव नखरा लासैनो बायग्रेबलाङो। रांखावरिनि जाहोनाव फिसाला अमा राजाया सिखाव दाखाथि हानजायाव हाबो। पुलिस आर्मिनि इंखावरि खालामनायाव न'आव थानो हायि जालाङो। बिमा बिफा बोराय बुरैया दुखु आरो जिंगायावनो गोमोरलाङो। फिसाजो हांमाया आलाय सिलाय जाबाय। नाथाय बिसोरनि दुखुखौ नुनानै इसोराबो मेगन मेसेबना थायासै। दरसे गामिनिनो बिरफुं माहाजोननि फंबाय सोमखोरा दुखुथिया हांमाखौ गावसानि न'आव लांना दोनहैनायसै। फै अब्ला जोङो सुंद' सावथुनखौ नायलांनोसै। बैग्रियालाय थायगोन ना थायालै एबारावलाय माथो बिलाइफोरानो रानज्रबसो जाजोबथारदों। बिरफुं आगै मा खालामबाय थादों नों बेवहाय? माथो बाजैमोनसोलाय नै बिलाथि बैग्रि गायदोंमोन बेखौनो हाग्रा मानलानायखौ एसे बोखारना होदों आं। हा माथो खौरांमोन बाजैमोन? नोंस्रानि फंबाय सोमखोरा न'आव दंना गैया? हाब बेथ' न'आव गैयामोन बाजैमोन बायजोआवसो ओंखारलांदोंमोन बियो। हा बै न'खर गैजायै हांमायालाय न'आव दंना गैया? हा बेलाय बहाथो न'आव थाबावनो हौवायानो न'आव गैयाब्लालाय? आं बारा बुजिनाय मोनासै बाजैमोन। बुजिनाय नङाहाय आगै। बे सिख्लाखौ थाबैनो बे न'निफ्राय होखारहर नङाबा बे गामिनिफ्राय नोंसाखौ बैकट खालामनानै दोननाय जासिगोन। हाब बाजैमोन मोजाङै फोरमायलासिनो मा बैकटनि बाथ्रा बुंलाबायखो? दायनिगिरिया बाथ्राखौ मिथिनानैबो मिथियै बायदि लाखुमाखायो। नोंसानि फंबाय सोमखोरजों हांमाजों माथो गाज्रि सोमोन्दो जालायदोंनो गामियाव जोबोद दावराव दावसिथार। जों हले जेबो बाथ्रा खोनासङाहाय। बे सिख्लाखौ न'निफ्राय होखारहर नङाबा नोंस्राखौ बैकट खालामनाय जागोन। फैदो थांनोसै बेखौ थाबाय थालिया। मा जाबावगोन बे गथ' सासेजों आं आरो माबोरै हांमाखौ बे न'निफ्राय होखारहरनो हानो? मा जाबाय थायो आंनिया? है आंनाबो अफसो। दे खनसेखिनि होथारदो। है आंनाबो गैया। है आंनाबो अफसो। एबारबो आंनि। नै आंना। न बिदि नङा सापोल मारि खनसे। सरि। है सेस। आरे मा जोखो आंनाबो? है मा नांथारला आंना? ओइ पुलिस खारदो पुलिस खारदो बयबो। भिडिअ'आसो खारखोमानानै गबाय नाथाय बेबायदि मेगनाव हाद्रि साननानै समाजजों गोरोबना थायाब्ला खारखोमानानै बेसे दिन गनो? मोनसे समावथ' बेसेबांबा गिदिर लेक्सार होयोमोन नोङो। दिनै मानो समाजनि बेरेखा मावखो? नों मा बुंनो नागिरदों सोमखोर? नोंनि सोंनायनि थांखिया मा? आं बेखौनो सोंनो सानदों राजा भाई। समाजजों मुगैजानाय बे खामानिखौ नों मानो मावखो? बेनि अनगायै गुबुन खामानि गैयामोन नामा? दंमोन, गोबां दंमोन। नाथाय बे लामाखौनो लानाय जादों। मानो? मानोनि फिननाय गैया सोमखोर। मानोनि फिननायखौ नों माबोरै हमनो हानो? बे मा राव जाखो? आं हमनो हायो राजा। हायो, नाथाय गोजाननि हाजोखौ समान नुहुरनाय बायदि। बे बाथ्राया गुबुन राजा। हाजोनि रुजुनाया बेयाव फैया। निखावरि जानानैबोथ' नों गावनि जिउखौ मोजां दैदेनलांनो हागौमोन ना? हागौमोन, नाथाय हायाखै मानो? जेब्ला नों उदैनि ओंखाम थाखाय हालायाखै जानांगौमोन, जेरैबो खोमसिखौ नुहुरगौमोन, अब्लासो नों मिथिगौमोन राजाया बे लामाखौ मानो लानो गोनां जाखो। थादो सोमखोर, आं थांनोसै। आदा एसेबां गोबाव नों बहा दंमोन? आंखौथ'
नोंगौ हांमा आं नोंजों नुजाहैनो हायाखैमोन आंनि थानायनि मा थं दंबावो बिनानाव बेमाराव जाखो आदा मा खालामनो हांमा आंनि लामाया गोजान नोंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव एरायखिलांबाय बिदि बाथ्राखौ दा बुं आदा आं दुखु मोनो दुखु दाजा बिनानाव जिंगा दासि नों आंखौ नुवाब्लाबो आं नोंखौ अरायसम नुनो नाजागोन आं जेरावखि जेरैखि थाया नोंनि खौरांखौ लानो नाजागोन सोमखोर नों आंनि उन्दै समनि लोगो सानसे बेलासि आं नोंनि माबाफोर गोरोन्थि मावदोंमोनब्ला आंखौ निमाहा होदो बियो आंनि बिनानाव अनसुलि बिनानाव मुलुगाव सोरबा आंगोनिबो आंगो दं होननानै बुङोब्ला बे बिनानावानोसै नों बेखौ अराय समनि थाखाय गावनि बिनानाव साननानै आलो गोजोनै नायदो गावनि आंगो बिनानाव साननानै बेखौ बेंनानै लादो दा नागासै आं थांनोसै बिनानाव थादो आदा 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 नोंसोर आंखौ मानो आलाय सिलाय खालामलांखो आइ आफायाबो आंखौ गारनानै थांबाय नोंबो आंखौ अनला नामा नोंसोर आंखौ मावरिया खालामलांबाय नों मावरिया नङा बिनानाव नों दुखु दाजा आं नोंजोंनो अराय सम दङ थौदो थांनोसै सोमखोर बेफोरखौ आं मावगासिनो दिनै आथिं आखाइ रानायखाय बिदानि खोथाया रज'ला नामा आरो बुं हांमा नों माब्ला थांगोन आदा नों सिरिथा सोंथिया नोंनाव नङा हांमा बुं नों माब्ला बे न'निफ्राय थांगोन आदा आंहा बे जोनोमाव आंगो होननाय रावबो गैला आदायाबो आंखौ गारनानै थांबाय That is not my problem. Problem is this: when will leave this home? आदा बेफोरबायदि खैफोदखौ नुनानै हांमाखौ माबायदि थांनो होनो You just shut up. आं नोंखौ फंसेबो बाथ्रा बुंङाखै मिथिगौ नोङो बिनि थाखायनो दिनै समाजाव आङो बेसेबां गाज्रि बुंजागासिनो दङ गामिनि मानसिफोरा सोरनिबा दुखुखौ नुना हेफाजाबबो होखाया आदा सोमखोर नों आंखौ फोरोंफैनाङा बे बुहुमखौ आं जेसेबां सिनायबाय नों बिनि 1%बो सिनायाखै मैया दाख्लैसो डिग्री फोजोबनानै बिजाबनि रावजों नों आंखौ फोरोंनो फैदों बावनानै दाथां नों आंनि फंबायसो आरो खोनासं गाबोननि समाबो जुदि दिनैनि बायदि थाबावोबा बावगारलांनांगोन आं दि नोंनि बिदामोन आरो खोनासं गाबोननि समाबो जुदि दिनैनि बायदि थाबावोबा बावगारलांनांगोन आं दि नोंनि बिदामोन Oi dukani, nang aku seneng nasi ni. Seneng lang. Ani bawa kulai. Seneng. Ada sen kacinya ada sih bawa kulai. Seneng. Ada bawa kulai. Hei, seneng lang kau kubu. Buria, deskrip musuh kulai. Oi dukani, sikit kenal tu lale. Oi sikit pergi curda. Sikit
जाबाय थानायानो जाखायो रानथाय उनाव साहाखौनो लोंनोसै आं ओइ दखानि ओइ बिस्कुटखौ मोनसे हरदोलै होद मा सथां बाथां मानसिलैलाय मेरिगलखौनो हर न ओ मोदला फैसालाय मानि फैसालै आदा मानि फैसालै बे बिस्कुटनियालाय आया आंलाय बेखौ चिप्सनि बदलसो लादों दा अब्ला चिप्सनि फैसाया लां थोद आंलाय चिप्सखौ सिक्रेटनि बदलसो लादों अब्ला सिगारेटनि फैसाया लां आरे बे बेखौ दखानि आं बहा सिक्रेट लाखो सिकिन खालाम अरदालांबा फासि जागोन माथो नोंलाय सिक्रेटखौ आं नांला ना गावनो होफिनबाय होदों ना होआखै दे नोङो होदों होनायालाय अब्ला माथो सिक्रेटनि फैसा बिदों पुलिस लिंहरनांगौ पुलिस होदो नांला फंबाय नांला दे जाबाय थांदो नों आंजों मानो फैबावखो आदा जाय न'खराव आंनि रावा फंसे बेसेन गैया जाय मानसिया गुबुननि खैफोदखौ मेगन थानानैबो नुवा बैबायदि न'खराव थाबाय थानांगौबा आं खानासो जानांगोन हांमा आं मावरिया जेरावबाबो आं थागोन जेरैबाबो गोजोनगोन नाथाय नों आदाया आंजों थानानै मा मुं लानो सानदों सोरनिबा दुखु मोनना सोरनिबा बुंनाय राव गिदिंफिनग्रा आं नङा आं खोथा होदों नोंनि नोंदानि बाथ्राखौ लाखिनो नों आंनिबो बिनानाव नों मावरिया नङा बे बुहुमाव गासैनिबो नोजोरा समान जाजोबनायमोनब्ला दिनै आं मावरिया जानांनाय नङामोन दिनै नों आंखौ बिनानाव सानो नाथाय गुबुना नोंजों आंजों गाज्रि सोमोन्दो जादों होननानै गाज्रि राव बुंसावो समाज मोनसेयाव गोरोबना थानो थाखाय गिबियाव सोलोंथाइखौ नांगौ दिनै गामियाव गोजौ सोलोंथाइ गैयिनि थाखाय गावजों गाव बुजिलायनायाबो खमसै गुबुननि गाज्रिखौल' सानो नों थांफिनदो आदा नोंनि आदाया आंखौ मिन्थिब्लाथाय गाज्रि मोनगोन आरो माबायदि गाज्रि मोनबाव थाखो गाज्रि मोननानैथ' दिनै नों जायगा होआसै आरो बेनिफ्राय माबा गाज्रि मोना आद्रा थाबावबायना थेवबो नोंखौ गुबुन जायगायाव लानो थांसै अबेहाय जेराव नों दुखुखौ बावगारलांनो हायो बिदि जायगाया आंनि थाखाय जिउ जोबनायासो जागोन नों गोसोखौ लोरबां खालामना नोंनि नोंदा होलांनाय खोथाखौ आसखान्दा दा खालाम थौ नै माथो अमा राजाया बेवहाय दंलाय र' सालाखौ एसे एब्र'ना एरखोना एरलाना हैनि आं र' ओइ अमा राजा बै सोमखोरनि बिदा नोंनि बिनानाव हांमाखौ बुसे बुना होखारहरबाय मा नों बोरै मिथिखो हाबाबलै बे मेगन थाइनैखौ गन्थंनि गोजौआव ओरैनो लादों होनबा आं सालाया रांनि दुनायाव गोरिबनि जिउखौ बेसेन होनो रोंला बेखौ एसे धुमखिनांसिगोन नङाबा जानाय नंला नोंनि मिथिनायाव दा हांमाया बहा दं हाब मिथिया बे बाथ्राखौ सोमखोरनि बिदा बिफंनि बागै रावबो मिथिया बिनानाव सोङो बिनाव सोंबासो मिथिसिगोन दासो जासिगोन खामानिया एरस'ना एब्र'ना एरलाना हैनाय खामानियानो आंनि थोद सोरबा खोनाबाय खोमालै माखु गुन्दागिरि देखायनो जायगा मोनाखै बेवहाय गुन्दागिरिखौ सोंदों नङाबा नोंखौ गावफ्लंजोबगोन आं बोरै आंनि बिनानावा बहा गारखौ नोङो अ बिदिब्ला हांमानि बिदाया नोंसो खोनासं सेंग्रा गावबागाव बिनानाव गावबागाव मोजाङै बेंनानै ला आरो नोंनि बिनानावनि थाखाय बे न'नि दरजाया अरायसम बन्द गुरै बुंनायखाय गुरै मोनदों ओइ मा बेफोरो बोख्लाय साननैसोनि गेजेराव आंनि बिनानाव जुदि आंनि सेराव मोनहैयाब्ला
नोंनि गासैबो आंगोफोरखौ गावथारजोबगोन आं। दे आगै लासै सिखारदो मुलि जानो सम जालायबाय। लासै लासै आगै। आदा जोंहानि आदानि माबाफोर खौरां मोनाखै नामा? गैया जेबो खौरांखौनो मोनाखिसै आङो। बेनि थानायनि जेबो थि जायगा गैला आगै। आं हामबावगोन ना आदा? सिरि था नोङो सिरि उन्दुलांदो। बिदि बुंनो हामा मानसिया सोर लोमजायो सोर लोमजाया आरो बेखौ सोखानो थाखाय इसोरा डक्टर दैथायहरखादों। आं उन्दुलांनोसै आदा गोदो गोदो उन्दुलांनोसै। मानसिनि सुबुं माहारिनि जाय सिमाङाव नुदों सिमाङावनो गोमोरलांदों। दिनै आंगो नागिर नागिर आं सासे गांखं बायनाय बिरबायलि सुबुं। आंहा रावबो गैया। आं सासे मावरिया। बे फंसे खोथाखौनो बुंबाय थानानै गावखौनो मानो लोरबां खालामना लायो नों? आदा आंखौ सिमाङाव आंनि आइ आफाया लिंफैदों। जानांगौ बिसोरबो आंनि अनगायै थानो हायाखै। आं बे बुहुमनिफ्राय गोमोरलांनो बिसोरजों थाहैनो गोसो जाबाय आदा। नाथाय आङो आदाखौ खेबसे नायनो जोबोर गोसो जादोंमोन। मोनफैनायाथ' मोनफैबाय र'। मानसियाबो दंना गैया? मानसिया दंबा हले एब्र'ला एरखोना एरलाना हैनि र' आं सालाखौ। बेटा थांनि र' आं। ओइ आदा हाब मानिथो एफा सिन्था जाबाय थाखो नोंलाय? नै माथो एरला फंबायसोलाय माबोरैथो सफैनाय जालायखो? फै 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 फंबाय फै जिराय फै। जिरायनि र'। फै फंबाय जिराय फै। एरला बोलायबाय नै। दे एरला फंबाय जोंहानि सोमखोरा न'आव गैयिया गोबां दिन जालांबाय। नों माबाफोर खौरां मोनदों नामा फंबाय? बे खौरांखौथ' दिनै आं नोंनो लानानै फैदों। नोंहा बै अमा राजाजों माबाफोर सुथुरफोर दंलाबायोमोन नामा? सुथुर माने साननैसोनि गेजेराव आंनि बिनानाव जुदि आंनि सेराव मोनहैयाब्ला नोंनि गासैबो आंगोफोरखौ गावथारजोबगोन आं। अ एरला फंबाय बे बाथ्राखौनो बुंलांदोंमोन। बेनोथ' अरिजिनेल बाथ्राया। सोमखोराखि दा मोजां देहायाव दंबावो बे। लांजेननायाव निजिबायदि बुगारथारदों बिसोरो। मा? साला निखावरि जानानै बिसोर आंजों जुजिनो फैदों। बै समावबो बिसोर आंखौ हाथियार दिन्थिनानै सिगिदोंमोन। एरला फंबाय नों ओरैबायदि हानजा नागिर जाय बिसोरनि सासेबो बारग'आ। जागोन आदा नों गुरलाबखौल' एसे मोजाङै थिनानै दोन। बेफोरखौ नों सिन्था खालामनाङा आं दं। अके। साला बिसोर आंजोंसो जुजिनो मोनदों।
हाब सोमखोर नोंसोर बेयावसो दंफैखुमायो नै माथो एरलाब फायसे औ बोरै बोरैथो मोनफैखो बिसिम फै फै जिराय फै थौ जिराय साबदो बेयावनो जायोलै गोजौआव जिराय गाहायाव जिरायनो रोंथारलालै आङो गादियावसो जिरायो नालाय आङो आदसा देनाय बुंनाय एरलाब भाइ बिसिम माबोरै सफैनाय जाखो मोनफैनायाथ' जादोलै खोथायाथ' बिराद सिरियास जाबायना माने नोंसानि आदाखौ बै अमा राजामना सिलाय दिन्थिना हमनानै लांबाय मा लांजेननाय समावनो जि बायदि बुदोंलै सि दाबा मा हालोदाव दंबा बिबा खामानिया जासिगोन खोमालै आगै नों गोसोखौ हमथानो थाथ' आं थाबैनो फैगोन आं बिनि थाखाय न' नागारदोंमोनब्लाबो बियो आंनि आंगो आदा जानांगौ नोंनि थाखायनो नोंनि आदाया बिखौ रागा जोंनानै हमनानै लांदों बिनि थारफिननाया मा बिखौ आं नागिरनानै थांनि आदा जोंनि गोरोन्थिया मामोन इसोरा जोंखौ मानो बिदि खालामखो नंगौ हांमा गोरोन्थिया मामोन बिनि फिननायखौ जोंनो नांगौ एरलाब भाइ औ आं सफैसान्दि आंनि न'खौ मोजाङै नायथ'दो जागोन दे नों थांना फैग्रोदो थाथ'दो आगै आदा जोंहानि आदाया बेबायदि खामानि मावथारदोंना मावाखै बे एसे मोजां स्लिम मानसियालाय मानो बिदि खामानि मावनो नोंथ' आंखौ सिनायाखैना खुलुमबाय आंनि मुङा एरलाब लाहारि एब्र'लाय एरखोलाय एरलाला होनाय खामानियानो आंनि जोंनि गामिनि मानसिफोरखौ खालामो आवा फावा नोंसोर बेयाव थाफैनायनि गुदि जाहोना आंसो गामियाव नोंसोरनि गाज्रि खोथाखौ एब्र'ना एरखोना एरलानानै होना बिरखुमा जोंखौ होखारहोदों बिनिखायसो नोंसोर बेवहाय थाफैनो गोनां जादों सालाया मा खालामबाय थादों नोंलाय नोंबा हले सेस खालामसिगोन दै मुलि रासायनिक बायदिसिना हासार होनानै साला जाहोनाया खोन्थायगोन र' आं बाजाराव साला थोद साला स्वाद सिरि थां दम सरबावलायलै नै माथो बाजै मोनसोलाय बहा थांनायदों नोंसोरलाय माबाहाय एरलाबागै जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं जागासिनो दङ बेवहायनो थांनो नागिरदों जोङो आच्छा ओइ बाजैमोन बे साननैसोआव जोंनि गामियाव मानि थाखाय दावखा दन्दा गाबबाय थादों नोंसोर मिथिदोंना मिथियाखै मानि थाखायहाय एरलाबागै जों माथो जेबो मिथिथाराखै जोंथ' जेबोखौनो मिथिया माथो बाजैमोन बै बिरफुंनि फंबाय सोमखोरजों बै न'खर गैजायै हांमा होननाय सिख्लाजों गाज्रि सोमोन्दो बुंजाथावै माबा माबि आय बे सिख्लाया बिदिसो बियो आंथ' बिदि होननानै सानथाराखैमोन बेखौ बे हिन्जावखौ बे गामिनिफ्राय होखारहरथारनांसिगोन मालाबा बिपदआवसो खोलैसिगोन बे गामिखौनो नङाबा माथो नोंसोर दिनैनो दानो थांनानै बिदानि सिगाङाव खोन्थाहैथार जागोन मिटिं सिटिं थांला जोङो दानो थांनानै दानो बिदानो खोन्थाना हैथारनोसै खोन्थाहैथार दानो मामबार थां बाजैमोन मामबार थां जागोन दे जों खिथाहैथारनोसै ओइ बाजैमोन खोन्थाहैथार दै जागोन दे आगै जागोन जों खोन्थाहैथारनोसै जागलायबाय र' सेस लावबाय दाना अमा राजानो फन खालामसै आं हांमा ओइ हांमा नों आंखौ मानो गारनानै नांगौ हांमा ओइ हांमा मा जाखो हांमा अमरिजा
Boriya. Satu lagi. Hei! Hei! Sumber, masalah apa ini? Aku mana belum ini? Masalah apa dong? Aneh-aneh bro. Hai! Sir ada. Nong saksi surat cu. Nongni bini nongko nang kau di bini sanani. Angku minta kau bini kan diulang gendeng. Natai dengan dia tak lakukan musuh kami mau sih. Ari! Sir ada. Anu ya ada kemana lawan aku? Oh, oblah nampak sasar yang berumbai. Sasnya ni kau di sana ni. Musuh kami mau sulah sini ngan. Ari sup. Bang kerja baik. Ni kau ni keren cema. Neng di buku neng ni bini aku lawan neng. Bini puma. Bini puma nak neng. Grup nang kau, grup. Dani mau usang neng. Erlap kerja tapi dong. Ek minute. Erlap. Be manca sankali आंनि सिगाङावबो नोंनि बिदाया आंनि बिनानावखौ बुनाखारहरदों होननानै आंनि सिगाङाव खोन्थाफैदोंमोन। What? No. बे मालाबाबो जानो हाया। नों न'खौ आंसो लानो थांदोंमोन। अब्ला बै मानसियानो नोंनि सिगाङाव नोंनि नोंदा बिरफुंखौ आंखौ लाबोदों होनना खिथादों। अमा राजा नोंनि बिनानावा थैबायनो बे गुबुन दाबसे हादान जायगायावसो दंनो। मा? नों आंखौ मानो नेयासै बिनानाव? हांमा ओइ!